गावनि टीम बेबायदिनो दल बानायनानै गारि लायै लायै जोङो मोनसे दैदेनगिरि हाइकमान्डनि लिडारफोरनाव थांनानै डिस्टार्ब खालामहैनाय बेबायदिखौ जोङो नुनो मोनदों आरो जोंनि चिरां दुवाराव जोंनि पाब्लिकफोरखौ गुलाय गुजाय मोनसे थासारियाव लाबोनायखौ जों नुनो मोनदों। बिनि गासैबो दायनिगिरिया जागोन जाहैबाय ब्लकनि दैदेनगिरिफोरनि सायाव। बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। जोङो बे समावहाय फंनैसो जोंनि जेनाखि दानि सोलिफुबाय थानाय टिकेटनि बिखय जोङो एसे प्रेस मिटनि गेजेरजों खेंफोरथि होनो जोङो जुथुमदों। बेयाव जुथुमदों जाहैबाय जोङो खायखाजरा प्राइमारिनि सिङाव थानाय भुसारिलि 91 बुथ केन्द्रनि सिङाव गोग्लैनाय साफ्रोमबो बुथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जोंनि साफ्रोमबो कर्मीफोरखौ लानानै नैबे थाइखाजरा डिसि बा प्राइमारिनि सिङाव थानाय साब प्राइमारि अफिसाव जोङो दिनै जुथुमदों। गुबै बाथ्राया जोङो बेखौनो बुंनो बा फोरमायनो हास्थायदों दि जोंनि रायजो राजाफोरनिसिम चिरां दुवार 14 नं चिरां दुवार समष्टिनि जेनाखि बिजाथि बेखौ लानानै गोबां जोङो जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे गुलाय गुजाय सोमजिनाय थासारिखौ जोङो नुनो मोनदों। जोङो जोंनि हाइकमान्डआ जोंनि पार्टिनि निर्देशा जायखौ बिथोन होनानै जोंखौ दैदेनगासिनो दं आरो खांगासिनो दं आरो सोलिलांगासिनो दं, जोङो बेखौ लानानै सोलिगासिनो दं। आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो जिल्लानि सेन्ट्रेलनि प्राइमारिनि ब्लकनि गासैबो दैदेनगिरिफ्रा बेखौनो बुङोमोन दि जों रायजो राजाफोरनि सिगाङाव जेखौ हाइकमान्डआ खालामगोन बेखौनो जोङो बिजाथि महरै जोङो आजावनानै लानांगोन आरो खुनु प्रत्येक बिजाथिनि मुङाव दल लानानै टीम लानानै बेबायदि दरखास्त होनायनि गेजेरजों डिमान्ड खालामनाय बेयो खुनु प्रत्येक सोलिया होननानै जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफ्रा जोंनि सिगाङाव बुङोमोन। नाथाय जोङो बिथांमोननि बुंनाय फोरोंनाय खोथानायखौ लानानै जोङो बयबो नेनानै दंमोन। नाथाय जोङो मैयानि समाव जोंनि फार्स्ट फेज जेनाखि टिकेट डिक्लेयार होनाय जोङो बेखौ नुनानै जोङो मिथिनो मोनदों जे जायफ्रा ब्लकनि दैदेनगिरि हिसाबै जानानै दं बिथांमोनानो गावसिनि जबानखौ गावसोर जोंनि सिगाङाव जि बाथ्राफोरखौ फोरमायो बुङो खोथायो, नाथाय बे बाथ्राखौ लाखिनो हायाखै। बिथांमोनानो माखासे दल खालामनानै माखासे टीम बानायनानै माखासे गारि घोड़ा माखासे सोद्रोमाफोरखौ दिखांना लांनानै थांनानै माखासे हाइकमान्डनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव थांनानै टिकेट दाबिदार खालामनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिथांमोनानो जोंखौ बुंदोंमोन फोरोंदोंमोन हाइकमान्डआ जेखौनो हरगोन जोङो बेखौनो आजावनानै लागोन होननानै। जुदि जोंनि गार्जेनफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रानो जोंखौ बेबायदि मिसगाइड बा बेबायदि आन्दायहोनाय लामाजों जोंखौ दैदेनलाङोब्ला जोङो माबोरैहाय साफा इउपिपिएलनि कर्मी साफा इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै जोङो थांगोन। दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि 14 नं चिरां दुवाराव जोङो जाय बिजाथिखौनो हरा मानो जोङो जेब्लायबो इउपिपिएलखौनो देरहाहोनो आरो जोंनि 14 नं समष्टिनि 17 बोसोर भुगिनांनानै थानायखौ जोङो फैयै 2020याव एकर्ड जानाय लोगो लोगोनो जोङो एकर्डनि मथे जोङो बेखौहाय बिपिएफ हान्जाखौ फेजेननानै 14 नं चिरां दुवाराव सासे EMखौ जोङो मोननो हादों आरो बे देरहाखानाय समष्टिखौ आरोबाव जोङो गुबुन मोनसे जेननाय जोङो समष्टियाव बा दोलोआव जोङो होनो इच्छा गैया। बेखायनो आङो खावलायदों जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोरखौहाय नोंथांमोना जे हाइकमान्डनि अर्डार बिथोन बेखौ सोलिनानै जाहाथे जों दैदेनलाङो आरो खामानिखौ मावलाङो, आङो बेखौहाय खावलायनाय थाबाय। आरो जोङो खौसेथियै इउपिपिएलनि जानानै इउपिपिएलनि न'खर जानानै इउपिपिएलनि साफा कर्मी सोद्रोमा जानानै जोङो
मावलांनो थाखाय थागथियारि जोङो दङ नोंथांमोना जाहाथे दैदेनगिरि हिसाबै साफा दैदेनगिरि हिसाबै जाहाथे मोजां लामाजों दैदेनलाङो नोंथांमोना नोंथांनि जमानखौ जाहाथे लाखियो बेखौनो जोङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय 14 नं चिरां दुवारनि गासैबो ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरखौहाय जोङो खोनानो मोन्दों मैयानि दिनाव जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि टीम बेबायदि दल बानायनानै गारि लायै जोङो मोनसे दैदेनगिरि हाइकमान्डनि लिडारफोरनाव थांनानै डिस्टार्ब खालामहैनाय बेबायदिखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोंनि चिरां दुवाराव जोंनि पाब्लिकफोरखौ गुलाय गुजाय मोनसे थासारियाव लाबोहोनायखौ जों नुनो मोन्दों बेनि जुदि जोंनि चिरां दुवार समस्तिया जेननो गोनां जायोब्ला बेनि गासैबो दायनिगिरिया जागोन जाहैबाय ब्लकनि दैदेनगिरिफोरनि सायाव बिथांमोना जोंखौ बेबायदिनो मिसआन्डारस्टेन्डिं बुङो बिथांमोना जों पाब्लिकफोरनि सिगाङाव मोनसे नाथाय बिथांमोना मावो मोनसे जुदि